Hello, good morning guys to all. फुंबिलि समाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाबोनाय जाबावबाय। बेनो जाहैबाय थांनाय जुलाइ 1 तारिखनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबांथार दाङाबाजि बेले-बेजे जानाय भिडिअफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जों खोनानो मोन्दोंमोन लुकास बसुमतारी बिथाङा बर' हारिनि गेजेराव धोरोमनि थाखाय गोबांथार बेफोरबायदि बेले-बेजे खालामदों होननानै। नाथाय दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय दे थारैनो बिथाङा बेफोरबायदि रावखौ बुङाखै होननानै बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होनायखौ जों नुनो मोनबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हासिगोन। आं नोंथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिनानै होनाय जासिगोन। बारांगाबारि जोंनि गामियाव थरलक 100आव माने 80% ख्रिस्टान दं। बिदिनो जों आगोलनिफ्रायनो सलायबोबाय दं। खिन्थु आं माबा मोनसे गोसोखांनानै आंनि पर्ब जिथु पर्बफोरनि जिथु धर्म बाथौ बे बाथौखौ आङो ग्रहण खालामबाय आरो माने ग्रहण खालामनायनि लोगोसेयाव माबा मोनसे भुल फुजानि गेजेरजों बिदिनो जोंनि ख्रिस्टान सोद्रोमाफोरजों एबा हिन्दु सोद्रोमाफोरजों बहुद दाङाबाजि जादों होननानै बहुद ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों आरो। खिन्थु जिथु दाङाबाजि जानायाथ' बेबायदि जायाखै। मेन खोथाया जाहैबाय मा बिथांमोना ख्रिस्टान पार्टिआ माथ्र आंनाव थांनो मोनामोन बिदिमोन आरो बाथ्राया। खिन्थु दा दाङाबाजियाथ' जिथु मिडियायाव आं बहुद नायबाय बहुद नुना मोनबाय। खिन्थु जिथु सिस्टेमाव जिथु बिसोरो बाथ्राफोरखौ बानायनानै बुंदों बहुद बाथ्राया बानायजानाय जादों। खिन्थु आंथ' होनाखै माने आरो मोननैसो खोथाफ्रा बिराद रं जादों। माने ओरैबायदि रं आदसा ख्रिस्टान धर्मनि बिखय माने जिथु बिजनेस होननाय बाथ्राया जाहैबाय बे जाहैबाय माने जिथु जिथु दाननि सिस्टेमाव थाङो इयो माने इयाव माने होन्दोंमोन मोनसे समाव माने जा बाइबेलाव लिरनाय दं। आंबोथ' 22 बोसोर ग्रहण खालामदों ना ख्रिस्टानखौ। माने इयाव जोंहा ख्रिस्टान धर्मआव माने बिजाबाव जा लिरनाय दंखायो। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ होन्दोंमोन जेरुसालेमाव माने आंखौ फाननानै नोंसोरो दा बिजनेस माव होनना बुंदोंमोन आरो। बेखायनो बै बाथ्राखौसो आं बुंदों आरो। खिन्थु बुस्थुआ जाहैबाय मा जिथु दान थाइसे थाइनै जिथु होनायानो बेफोरबायदि आरो बिजनेसाव थाङो आरो। खिन्थु जोंनि बाथौ धर्मआवबो बेफोरबायदिया दंखायो। खिन्थु आंनिया बुंनाया मा माने बै जिथु ख्रिस्टान जिथु माहारिया माने बेफोरबायदि जुदि जों गासिबो एकता जानानै जुदि जोंनि बाथौ समाजारिफ्रा जुदि बिदिनो जुदि जोंबो जुदि थाइसे थाइनै जुदि बाथौ जुथुमायाव जुदि फैसाखौ होयोब्ला जोंबोथ' बाथौखौ गेदेर गेदेर लुनो हागोन। थिग এনেকুৱা बाथ्रा आरो बेबायदिनो जाबोबायबो दं आरो जालांबायबो थागोन। आरो जों बिदि ख्रिस्टान हिन्दु बेबायदि जों बर' कालसारा बेबायदि जुदि थाबाय थायोब्ला जोंथ' आरो डेभेलपआ जानाय नङा। आरो बिदिनो जोङो बिदिनो मिलाय गुजि जों सालायनांगोन। आरो जों बुजा बुजिनि गेजेराव माबा मोनसे बिथिक्रमाव बहुद बिदिनो बेले बेजे थांबाय। आरो जिथु जोंनि आंनि जिथु बिसोरो जिथु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन। आरो बिसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै। बै दखानालागै जिथु लायनो थांनाया बिसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफ्रा जियानो जा आं बेफोरखौ बुंलायला। बिनि जिथु मानसिफ्रा थांनानै मा होनदों जिथु जोंनि आंनि जिथु बिसोरो जिथु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन। आरो बिसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै। बै दखानालागै जिथु लायनो थांनाया बिसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफ्रा जियानो जा आं बेफोरखौ बुंलायला। बिनि जिथु मानसिफ्रा थांनानै मा होनदों इनि दखानखौ बुख्रुबनाय बा माबा मोनसे खालामनो थांनाय एटेक खालामनो थांनाय बेखौ बुंदों आरो। खिन्थु बिसोरो बेबायदि खालामनो थाङाखै। बिसोर माथ्र आंखौ लिंनो थांदोंमोन आरो बेयाव माने आं गैयामोन आरो। बेनिफ्राय बिखौ माने जोंनि खाथि खालानि जिथु दखाननि लोगो मानसिफ्रा दखानखौ नोंनिखौ बुख्रुबनो फैदोंमोन बेबायदि नानानथा बाथ्रा ओंखारदों आरो। बेखायनो आं बेफोरखौ आङो फल्स इयो नंखाय बाथ्रा इयो बेफोरबायदि थांबाथ' बहुद गेदेर बाथ्रामोन इयो। खिन्थु बेबायदि नङा। आरो दिनैसिमबो जों बेबायदि मिला मिसा जानानै जों हिन्दु ख्रिस्टान जानानै दिनै जेनेरेल मिटिं जों जानो हानाय नङामोन एबा जनोनो हानाय नङामोन आरो। दा आङो सानदों माने जोंनि जेनेरेल हिसाबै बुरजा मानो जायाखै होननानैसो आं सानबाय दंमोन। दिनै जाबाय मोजां जादों साबायखर बावनाय थाबाय। आरो जिथु जोंनिफ्राय जिथु आंथ' जिथु मिडिया बायदिसिनाफोरखौ आंथ' बेबायदि लेंहराखै। फार्स्टआवथ' आं लेंहरदोंमोन आंनि न'आव। बेनि उनावथ' आं लेंहराखै। बिदिनो माने मानसिफोरा नायनानै माने बायदिसिनानि बाथौ बुथुम बा बायदिसिना ओरैनो जोंनि बर' हारिनि एबसु बा माबा मोनसे बिदि गेदेर गोलाव बायदिसिना लिडगिरि
माइन गोनां मेचुरिटि मानसिफोरा फैनानै आंनाव खबर लानाय जायो खबर लानायाव आं राइट होदोङो माने ओरैबायदि राइट होखादों आङो बिसोरबो मिसा बुंनो हाया दाङा बाजि एख' जायाखै माथ्र' जानाया जाहैबाय मा बिसोर आंनाव फैया बेखिनियाल' आरो ओमफ्राय आंबो माने इफायदि एसे एक्सनखौ माने आंबो एसे बिदिनो मिडियानथरै आं होनाय जादोंमोन खिन्थु माबा मोनसे भुल बुजाबुजि गेजेराव थांबायो ओमफ्राय जितु RSSनि मानसिफोरा फैनानैबो आंखौ बुंदोंमोन आरो बिदिनो आंखौ वेलकाम खालामदों गुवाहाटि लांदों जेनेकुवा बिदिनो RSS मानसिफ्राबो होनदोंमोन आरो होनबावदोंमोन आंखौ नोंसोरो बिदि जुदि ख्रिस्टान नों हिन्दु समाजावनो हिन्दुखौनो जुदि इसोरो जुदि बाहेरनि बिदिगनि धर्म लानानै जुदि ख्रिस्टानफोरा जुदि नोंखौ जुदि इफायदि खालामदोबा बैखट खालामदोबा आरो बे बैखट खालामनायखौ नोंथाङा माबोरै माना नायना थाखो नों केस होना हो केस होना हो होननाय लोगो लोगोनो आं मा सानबाय केसखौ आंथ' होआ माने बेखौथ' सासे सानै मानसिया खालामाखै ना अल रायजोआसो माने ख्रिस्टान माहारियासो खालामदों बेखौ केस होलायबा बया जागोन आरो बेखौ केस होबाथाय जोंहा इयाव मोनसे जाथि गथानि मोनसे माबा राय थानाय नङा माने जों जेरै हागौ माने जोंनो ख्रिस्टान हिन्दु मिलायनानै जों बर' माहारिया बोरै रायलायनानै बोरै सल्भ खालामनो हागोन आं बेखौसो नायबाय दंमोन ख्रिस्टानफोरा थानायाव केस होनायाथ' होआखै नङाबाथ' ख्रिस्टानफोरा केस होबाथ' आंखौ माब्लाबानो हमना लांखांसिगौ आरो आंबो जुदि केस होदोबाथ' इसोरखौ हमना लांगासिनो मानोथ' एफा गोबाव दं होननानै आं होनदों माने आं इफायदि खामानिखौ आं मावनो लुगैयाखै जों केसनि बिखय आं थांनो लुगैयाखै माने जोंहा बर' थासारि हिसाबै आंनि जिथु खानदान बुहुद बिदिनो बिदा फंबाय बा आंनि हिन्जावनि जाथि गुस्थि अनेक दं बेखायनो आङो इफायदिखौ आं लुगैयाखै माने जों जेनेरेल हिसाबै जों सावरायलायनानै जा ख्रिस्टानानो जा सोरबा बाथौ गुथुनि मानसियानो जा जों मंगलियान मानसि हिसाबै जोङो गासिबो बर'फोरखौ जों हारासथि होनो लुगैयाखै जोंनि इयाव जानाय लोगो लोगोनो जों अनेक गाव जानायखौ नुदों खिन्थु इफायदिखौ जों लुगैयाखै आरो जों माने मोजांनि सायाव मोजांखौ जानो लुगैदों बेखायनो दिनै जोङो बुजाबुजिनि गेजेरजों जों आगोलनो सानबाय दंमोन खिन्थु जोंनि माबा मोनसे बुजाबुजि गेजेरजों माबा मोनसे भुल धरायाव बेबायदि बुजाबुजिया जायाखैमोन दिनै जाबाय बरिया जादों आंबो वेलकाम खालामदों आं सेलेब्रेट होदो आं निजेखौनो माने आं निजेखौनो मा होनदों बेखौ निजेखौनो माने माबा होननानै सानना लादो आरो माने ओरैनो लुंसुनिया होननानै सानोना मोनसे बाथ्रा दंना बर'सोनि इफायदि आं सानना लादों आरो निजेखौनो बेखायनो इफायदि जाया हलासोनो जों दा मोजाङै मोजां जों इदि फैबाय बा गासिबो मिलायनो हाबाय दिनैनि बाथ्रायाव जों मोजां बिदिनो जों थांलाय फैलाय खालामनांगोन आरो थांलाय फैलाय खालामाबा ख्रिस्टानफोरा इफायदि बर' माने थासारिफोरखौ बाथौ माहारिफोरखौ रावबोथ' इफायदि दासिमबो आं नुवाखैनो आरो माने जों लाइफआव नुफेराखैनो माने नांलाय खमलाया समनि खेथ्रआवथ' नोंजों आंजोंबो जायो हिन्दुजाबो जायो सोरबा बाथौनि मानसियाबो जायो इदिसो जायो खिन्थु इफायदियावथ' रावबो बुंनो हाया इखौ जोंनि गामिनियाबो बुंनो हाया आरो सोरबा बेलेग खालामाखै आरो माने ख्रिस्टानफोराथ' खालामा आरो खालामाबो आरो खालामखायाबो बिसोरो आंनो मोनबोदों ना खालामा इसोरो आरो जिथु बाथ्रा जिथु मिडियायाव जिथु होनायफ्रा इ फल्स बाथ्रा इयो माने इखिनि बाथ्राखौ लानानै जों नारा नाथा जानाया मोजां जायाखै इयो जोंनि बर'फ्रा जोंनि बर' गेदेर गोलावफ्रा बिजिरनानै नायबानो जाबाय आरो आंनि बुंनायाथ' दहायनो आं बुंलांखाबाय बायदिसिना मानसिफोरासो आंखौ केस होनो होदोंमोन आंथ' होआखैना थिग एनेखौ आरो बुंनायनो माने आं वेलकाम खालामदों माने जोंनि जिथु गासिबो ख्रिस्टानजों जोंनि हिन्दु बाथौ गुथुमजों जों मिलामिसि जानानै दिनै बरियासो जों रायलायखानलाय बरियासो जों दिनै मिलामिसि जाबाय आरो माने इसे एनै बेला बेजे जानानै थानायफ्रा आरो बेखायनो आङो बुहुद हामनाय मोन्दों आरो एबा साबायखर थादों आरो इफायदि बाथ्रा आरो आंनि बाथ्राया आंनि बुंनाया इफायदिनो आरो आं गासिबो बर' माहारिखौ आङो हामबाय थायो आरो इफायदिनो जोंनि बुंनाय बायदिनो खामानिखौ जाहाथे मावो मानसिनि हयथ' बर'नि मानसिफोराथ' होन्दोंमोनानो केस होनानै केस होनाय लोगो लोगोनो सिडिल बिडिल जागोन बिसोर होननानै खिन्थु आं होन्दों मा आं केस मानो होनांगौ जाखो गासिबो निजेनि मानसि मानो केस होआ आयेनाव जिखुथ' सिस्टेमाव थांगोन इफायदिनो जागोन जेथ' जोंनिनो मानसि जोंनि बर' हारि जों हमथानानै लाखिनांगोन बेखायनो आंथ' केस होआखै ओमफ्राय जिथु बायदिसिना बाथौ गुथुनि मानसिफोरा अनेक होननाय बाथ्राया मिसा आरो माने जिथु इसोरनि जिथु ख्रिस्टानफोरा जिथु आंनि न'आव हाबनो मोना इ सिस्टेमखौ आरो बेफोर अबाव राय दं होननानै बेखौ केस होनो होदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बेखौथ' आं खालामाखै आंथ' ओरैनो इफायदिथ' मिडियायावबोथ' आंथ' होखायाखै होनाया आं मोनसे समाव आंथ' बुंखालांदों ना एसे आगोलावनो दा आङो इफायदि नंखाय बाखाय बाथ्राखौथ' फोसावनायाथ' बया खोथा आरो इयो राइटबो नंखाया जोंनि बर'नि मोनसे माबा नङा इयो संबिधान नङा आरो जोंहा बर' संबिधानाव इफायदि गैखाया बेखायनो जोङो
इफायदि जों फोसावलाबाय थानाया इयो दाङाबाजि खोथा आरो इफायदि जाबाय थाया आरो जाया आरो जितु आंथ' आगोलावनो बुंलांखादों जा वेलकाम जाबाय मोजां जाबाय जों ख्रिस्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा बाथौ बुथुमानो जा जोङो इदिनो जों बारांगाबारि जितु जा बारांगाबारि गामि बासबारि भिसिडिसि आन्दाराव जितु जोङो बाखिन्दा हिसाबै जों इदिनो मिलिगिसि जों सलायनानै थागोन आरो आं बाथौ फैबाबो आङो ख्रिस्टानजों मिलायनांगोन आरो ख्रिस्टानफोराबो बाथौजों मिलायनांगोन आरो इखिनियानो आरो इनि सायाव आरो मा बुंबावगोन आदसा जों आंनि जितु बेक्तिगत खोथाया जाहैबाय मा जितु जोंनि जितु आं दि मिडिया बायदिसिनायाव ससियेल मिडिया बायदिसिनायाव दि आंनि बिखयदि जादोंमोन इफोरबायदि दाङाबाजिया आं आरो माब्लाबाबो इफोर खामानिखौ मावा आरो मावलाबो आरो मावखानायबो नङा आरो जोंनि बर' हारिफ्राबो इखौ नंखाय दासान आरो जोङो इदिनो जों सोलिलांनांगोन आं दा बर' रायजोफोरखौ आं बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै आं गासिबो बर' रायजोफोरखौ आं खावलायो जितु मिडियायाव जितु जाना थांबाय माबा मोनसे खेत्रआव बे मिडियानि गेजेरजों जितु थांनाय बा सोरबा माबा माबि बाथ्रा बुंनाय हिस्ट्रिनिफ्राय दाननांगौ दाननाङा बेफोर बाथ्राखौ जितु बाथ्रा ओंखारलायनायाव बेफोरबायदि दाङाबाजियाव जितु आंनि जितु बाथ्रायाव बुहुद मानसिफोरा बुहुद गें जादों बेखायनो आं जाहाथे बे बुस्थुआ जाहाथे जाया आरो आङो गासिबो बर' माहारिनाव आं गाबनाय थाबाय गासिबो आं बर' माहारिफोरखौ आं खुलुमो ख्रिस्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा जोंनि बर' मंगलियाम हिसाबैनो जा बेखौ आं गासिबो मोजां गोसोजों एबा गाहाम गोसोजों खुलुमनाय थाबाय बेखिनिखौ आं बुंनानै लोगोफोर जोङो दा खोनानो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजों लुकास बसुमतारिया थारैनो बेफोरबायदि रावखौ बुङाखै होननानै बेनिखायनो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बुंनाय रावफोरखौ इसेबां फोथायनानै लानो नाङा जों बर' हारिया गोदोनिफ्रायनो रुजु रुमु हारि धोरोम राव बासियालासे रायजो जाबोदों आरो बेबायदिनो जालांबाय थागोन होननानै आं आसा खालामो मानोना जोंनि बर' हारिखौहाय गुबुन हारिया जेब्लायबो नारसिननो नाजायो आरो बिथांमोना जोंनि जौगानायखौबो हामजाया बेनिखायनो जों मालाबाबो गावजों गाव नांज्लाय खमज्लाय दावराव दावसि खालामैयानो जोंनि थाखाय मोजां हामबायसै लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन अननानै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय जै बर' हारि जिउ लावथों बाय